खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरबाय। दिनै 2 नभेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, नखराव गोजोन थासारि फैगोन, गावनि थांखियाव सौहैनो हागोन, बिमा बिफानि मुंखौ गोसारहोनो हागोन। वृष राशि, फालांगियाव रां मुलाम्फा जासोगोन, गोदान खामानियाव आखाइ होनो हागोन, जाफुंसारनाय मोनगोन। मिथुन राशि, फरायसानि थाखाय जेंना नुजाथिगोन, लिरनो फरायनो बानाय मोनगोन, देहा सावस्रिया हरखाबै लोरबां जानो हागौ। कर्कट राशि, नखराव जेंना नुजाथिनो हागौ, बिमानि गोसोआव दुखु दाहा जायगा लागोन, माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय जेरा मोनगोन। सिंह राशि, गाहाम सान, थांखियाव दावगानो हागोन, गावनि आंगोनि गिदिर मदद मोनगोन। कन्या राशि, रां रुफानि आंखाल नुजाथिनो हागौ, गोसोआव गिनाय सोमजिगोन, गावनि थासारिखौ लानानै गोसोखौ लोरबां मोनगोन। तुला राशि, गावनि थांखियाव सौहैनो हागोन, समाजाव बयजोंबो सिनायजागोन, साना गोजोनै बारलांगोन। वृश्चिक राशि, बेसेन गोसा मुवा बेसाद गोमानो हागौ, लोगोथि सोमोन्दोआव गावस्रानाय फैनो हागौ, साना उसुखुथु थाथिर हायिजों बारलांगोन। धनु राशि, मोजां सान, गावनि खामानियाव मुखुब थागोन, रांखावरि आरजिनायनि थाखाय जोबोद मोजां सान। मकर राशि, आखायाव मोजां खामानि फैगोन, गावनि गोसोखौ गोजोन मोनगोन, नखरनि हालोदा गाहाम जागोन। कुम्भ राशि, गोसोनि साननाय लुबैनाया फैमाल जागोन, गोसोआ लोरबां जानो हागौ, साना एरैनो बारलांगोन। मीन राशि, दाय मावनानै हमजानो गिगोन, गावनि आखलखौ दोनखोमानो नाजागोन, साना गाज्रि। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। हेल' रायजोफोर, बयखौबो खुलुमबाय। दा बे समाव आं दंफैयो क'क्राझारनि जेडि र'डआव थानाय दा रेम्प। दा फैदो बिदिब्ला जों फुजा बोथोरावहाय बे दा रेम्प मलावहाय मा गानग्रा जोमग्रा मोनो, मा ब्रेन्डनि गानग्रा जोमग्राखौ जों गाननानै गावखौनो समायहोनो हायो, फै बे समाव जों नायनानै लानि बेवहाय मा ब्रेन्ड मोनो दा रेम्पआव। दा नोंथांमोननियावहाय बे दा रेम्प मलावहाय मा ब्रेन्डनि ड्रेसफोरखौ मोननाय जायो? बेयाव जोंहाय डब्लिउ, अरेलिया, विवा, रंगरिटी मोनगोन आरो कुर्तिफोर, ओमफ्राय बेटनिकआव जाहैबाय जोंना वेस्टार्न मोनगोन आरो, ओमफ्राय फेब कालचार दङ, स्वीट ड्रिम्स दङ आरो जोंनियाव। दा नोंथांमोनहा फुजानि माबाफोर अफार होगासिनो दङ? औ, दा जोंनिया जाहैबाय 2,999 खालामोबा डिअ फ्रि होदों आरो, ओमफ्राय 4,999 खालामोबा जोंहा मोननै डिअ फ्रि होदों, ओमफ्राय बेग अफार होदों। जुदि 10,000नि शपिं खालामोबा बिथांमोनहा बेग फ्रि मोनगोन मोनसे, बेनि रेन्जआ जाहैबाय 1499 मोन बेनि अरिजिनेल प्राइसआ, ओमफ्राय जुदि नोंथांमोना 6,999नि शपिं खालामोबा बे बेगखौ 199 पे खालामनानै लानो हागोन। जोंनाव मोनथाम अपसन दं आरो बे बेगआ। दा बेगखौ नायनो हागोन नामा? औ, नायनो हागोन। जोंना जाहैबाय बेनो बेगआ फ्रिया। जोंनाव पिंक दङ, ब्राउन दङ लाइट, ओमफ्राय ब्लेक कालारनि अपसन दङ आरो जोंनि गिफ्टआ, ओमफ्राय नैबे जाहैबाय 4था अपसन जोंनाव डिअ फ्रिया। नोंथांमोना नायनो हागोन बेखौ।